Ba, si mogang नुबाय नै गस्लाया मालाय. Rock. Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय. So दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय इसिबां दाब जायगायावहाय जोङो बैसागु फांसन खालामना फैनानै फाइनाली दिनैहाय गावनि जायगायाव थारमाने अराङावहाय आङो दिनैयो पारफर्म खालामनो थांगासिनो. So आं बिराद एक्साइटेड. आं गोदो उन्दैयावहाय बिराद माने कम्पिटिशनफोर जायोबा आङो बाहागो लाहैयोमोन आरो ओमफ्राय बेयावहाय मालाबा फार्स्ट मालाबा सेकेन्ड बेफोरबायदि मोनोमोन ओमफ्राय मालाबा मोनामोनबो नामाथाय मिथिला आं गोसोआव गैला खिन्थु आं मोननायखौल' गोसोआव दङ आरो मोजां मोमेन्टखौलाय सोरथो गोसोआव थाया जानांगौ नङा होमबा ओमफ्राय दिनैहाय आङो बेसेबा बोसोर जाबाय आं गावनि जायगायावनो मोसायाखै स' गोबां बोसोरनि उनावहाय दिनैहाय आङो फाइनाली मोसानो मोनमारसिगोन गावनि जायगायावनो आरो आं बिराद एक्साइटेड गावनि आंगो मानसिफोरजोंहाय मोसाफानो रंजाफानो स' नोंथांमोनाबो आसा खालामदों आङो नोंथांमोना फैदों जानांगौ स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां फंसे बाथ्रा नोंथांमोना आइपिएल नायोना बेयावहाय नोंथांमोना गावनि ओपिनियनखौ होनानै गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन लटास 365.in आवहाय बेयावहाय माखासे कुइसन्सफोर सोंनाय जायो जेरैहाय बबे मोनसे मेथ्सआ देरहागोन आरो लोगोसे बेयावहाय 50+ बांसिन कुइसन्सफोरनि ओपिनियन होनानै नोंथांमोना गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो लटास 365 आवहाय थांनानै रेजिस्टार खालामदो आरो लोगोसे 365 नि ब'नास मोननो हादो आरो बेयावहाय नोंथांमोना 1 to 124 आवार्स कास्टमार सापर्ट मोनगोन आरो लोगोसे बेयावहाय 10 मिलियननिख्रुइबो बांसिन इउजार्सफोर दङ आरो लोगोसे नोंथांमोना बेयावहाय क्रिकेटनि अनगायैबो 200+ निख्रुइबो बांसिन कुइसन्सफोरनि ओपिनियन होनानै नोंथांमोना बेयावहाय गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन नवाजुद्दिन सिद्दिकी उर्वशी रौतेला सुनील शेट्टी काजल अग्रवाल आरो नेहा शर्मा मोनबायदि गिदिर सेलिब्रिटिया ब्रेन्ड एम्बासाडर आरोना स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनावहाय अलरेडि पिन आप खालामनानै होनाय दंखायो लटास 365.in बेयावहाय थांनानै नोंथांमोना रेजिस्टार खालामदो आरो लोगोसे गोबां प्राइजेसफोर देरहानो हादो स' दायो देलायखांबाय जिहेतु दायो जों थांनोसै रेस्ट मोनाखै गोदान सोलोंबाय थानो रेस्ट मोनाखै स' बेखौनो मोसाहैनोसै जा 3 4 सोलोंनाय दङ बेखौ मोसानाय जायो नायनोसै आरो स' दायो जों थांनोसै फैदो न'आवनो दंफैखायो जिहेतु 5 किल'मिटारल'सो न'निफ्राय आंना डान्सारफोराबो नै ओंखारजोबखाबाय थांसै जों दायो So guys, जोंहा नै बिमायाबो थांगोन ओमफ्राय जोंहा दुखु ओमफ्राय बाजैबो थांगोन ओमफ्राय बाबाया थांनो हानाय नङा बाबाया न' नेनांसिगोन ओमफ्राय माबायसा नुदों आंखौ मोजां नुदों मोजां नुदों आरो इथिं हरै सासे आलासि दंफैयो थांगोन हेल' होनदों आंनि चेनेलाव मोजां ना खबरा बडि गोनां एक्टर जोंनिया उदालगुरिनि फै थांसै जि गारिया जि लेथ्रा जाबायमोन ना दिनैयो सुबाय जोंहा बाजैखौ एसे देखायनानै फैलाय बाजै Wow, what a beautiful lady थुदो थांसै आंनो सानलाङो बाबा थादो दे माने निउसल' नायबाय थायो निउस सोरदो रायदो दे हायदो वा आंसो गाखोनांसै जि साफायो गारिखौ अनलायलायदों आं नायलाय जि सिल आयै लेथ्रा खालामनानै गावस्रा जि मोजांथार नुबाय नोंखौ दिनैनिया स्मुथथार जादों मेकआपा स्लाइटलि orang orangनि मिस्टि आं दहाय गोसोखांदोंमोन बन्द'सो जाबाय खोमा बन्द' जाया मा दिनै फांसन दङ ना जायो 57ल'सो नैले थावानो जोब्बाय थायो थाव सोलायबाय मानिथाय बियो मा नाम अरांनि
ओमफ्राय नै गाइस मोनफैनाय लोगो लोगो जोंखौहाय जाज जानोसो होबाय आरोना फेशन शो फाथिदोंमोन जोंनि अराङावहाय ओरैनो आरो ट्रेडिसनेल ड्रेसनि ओमफ्राय बेयावहाय मोनफैनाय लोगो लोगो आंगो मानसिफोरखौ लोगो मोननानै माथो होननानै भिडिअखौनो लानो बावलायलायदो नै दायो जोंहा बान्था होनाय हाबाफारि जागायजेनबायमोन आरो ओमफ्राय लोगोसे जौसाङावहाय जाय बिथांमोना बान्था दानगिरिमोन बिथांमोनखौहाय बेयावहाय मान बावनाय जाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय जाय बिथांमोना बान्था दानगिरि बिथांमोनानो बान्थाखौहाय होगोन आरो जाय बिथांमोना बान्था मोनदों स' नायलांबाय थादो नोंथांमोना बेखायनो बयखौबो रंजानानै लांबाय थाखावलायबाय दानगिरि महरै बिजेन मुसाहारि मेनेजार SBI बेंक बिथांनि आखाइनिफ्राय बान्थाखौ लांबाय थाखाय खावलायबाय Miss Gemsri Dewari बिथांखौ रिया नार्जारि बिथांखौ बैसागु फालिजों बरायदों खुंथाय आफादनिफ्राय लोगोसे गेमस्रि दैमारि थेंक इउ बे समाव हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय आं खुंथाय आफादनि हारिमु नेहाथारि अनिल मोसाहारि आरो पम्पि दैमारि बिथांमोनखौ खावलाय जौसाङाव रिया नार्जारि बैसागु बधायजों नोंथांमोन बयबो हायखबनानै होनांगौ
kalau bertemu nanti, bintang mana sinyal di sana kalau apa? Bintang ini biasanya orang khalamw ni deh, Gotofwrni kami ni deh. Bersama dengan thibai, maupun beri dan sudah mari lebih dari tempat dari mana jami kita banyak bagi.
बेवहाय दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय दायो दाब दाब जायगायाव मोसाबोनानै मेंग्लिनायबाबो गावनि जायगायाव बहाथो फैयालासिनो थानो हानाय नङा होमबा आरो नोंथांमोनाबो जों दाल' मोसाया जों मोसाबायानो थागोन जिहेतु बैसागु बोथोराव जोंहा बोसोराव खेबसेल' फैयो नङा होमबा आरो नोंथांमोना सिरि सिरि जनानैसो नायगासिनो बयबो मोसाफानांगौ दे बोसोराव जिहेतु खेबसेल' फैयो बयबो रंजानांगौ बाजानांगौ आरो लोगोसे जोंनि जेसेबांखिनि दाब दाब जायगानिफ्राय फैदों बिथांमोनखौ जोंनि दिनैनि जा फालिथाय बेवहाय हेफाजाब होफैनायनि थाखाय साबायखर दायो जोङो जा हायो नोंथांमोनखौ गोसो गोजोन होनो हागोन ना हाया मिथिला नाथाय मोजाङैनो मोसानानै नोंथांमोनखौ गोजोन होनो थाखाय जों नाजादों स' साबायखर जोबोद जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय जोंहा दानि बावैसो मोसालांनाय लेंहरजानाय price money harus yang jaga number 2500 makanya gini-gini juga dan bantah bagi diri sama sahabat bersama lewat gini-gini sama orang bersama dan cibungai bantah bagi diri orang dokter ramsari bersama mungkin apa number ini sama so kita menkau jadi sampai naik boleh Khulumbai Khulumbai apa ni
So guys, dayo आङो न'आवहाय फैबाय आरो ओमफ्राय भिडिअ लाबाय थानायानो जायासै मानो होनना बुङोबा दाख्लैनिफ्रायनो मेगन मोदै माने बिराद मेंनानै दङ नालाय बेनि थाखायनो एसेल' गावनि जायगानिबाबो एसेल' रंजाबोनो मोनबाय ओमफ्राय धनन्जया खनगासिनो दंमोन स' आगैखौ माथो होबोनाय जायासै आरोना बेनि थाखाय गाज्रि मोननाङा आगै ओमफ्राय बिराद मेंबाय आङो आरामसे उन्दुनोसै दायो रेस्ट लानोसै आरोना नै नानियाबो जोंहा नानिया मोजांथार देलायदोंमोन दिनै हनै नायनो हाबा जानाय बायसा नुलायलायदों आङो हा आंबो आंथ' लाखाबाय थाखायो नोंथांमोना नुखायो दायो माबानोसै ड्रेस चेन्ज खालामनानै आरो रेस्ट लानोसै